बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ केरेलानि गंसे आरएसएसनि मावखुलियाव दुथांफोरा बमजों गाग्लोबदों। दिनै फुंनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा आरएसएसनि मावखुलियाव गिख्रंथावै गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव रावबो जिउ खहा आरो जखम जायासै होनना मिथिनो मोननाय जादों। बे गिख्रंथाव जाथाया केरेलानि कन्नूर जिल्लायाव थानाय गंसे आरएसएसनि मावखुलियाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आरएसएसनि मावखुलिया पुलिस थानानिफ्राय 100 मिटारल' गोजान। बेबादि पुलिस थानानिफ्राय 100 मिटारल' गोजानाव थानाय मावखुलियाव बमजों गाग्लोबनायखौ बिजेपिनि दैदेनगिरिफोरा रायजो खुंथायखौ बे जाथायनि दाय हमो। दुथांफोरनि बमजों गाग्लोबनायाव खिरखिनि आयनाफोरा बायस्राजोबो। बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर थिसननाय जाबाय। भारतनि 54 बोसोर बैसोनि सासे बैसोगोरा आइजोआ इन्टारनेशनेल मेडेल देरहानो हानानै हादरखौ गोग्गा होदों। 54 बोसोर बैसोनि सासे बैसोगोरा आइजोआ मोनसे सनानि मेडेल आरो मोननै ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। फिनलेन्डआव खुंजानाय वर्ल्ड मास्टार एथलेटिक्स चेम्पियनशिप 2022 आव भारतनि सासे 54 बोसोर बैसोनि भावानी देवी मुंनि सासे बैसोगोरा आइजोआ सनानि मेडेल आरो ब्रन्ज मेडेल देरहानो हानानै हादरखौ गोग्गा होदों। हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जगा फिल्म प्रडाक्शनजों खुंजानो लानाय डान्स बड'लेण्ड डान्स सिजन 1 आव बिटिआरजों लोगोसे आसामनि उन्दै लाइमोन मोसागिरि आरो गासै थाखोनि सुबुंफोरा बाहागो लानो हागोन। बिनि अडिशन राउन्डआ फैगौ 15 जुलाइनिफ्राय 2 आगस्तसिम जागोन। रेजिस्टार खालामनो थाखाय 7637814897 जानबुं नाम्बाराव कल खालाम। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय फद्रानपुराव जरासे मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाया फांसे बिफांनि दालायाव गोदोनायाव दलें लगायनानै जिउ फोजोबना लानाय मोनसे फट'आ ससियेल मिडियायाव गोसारदों। बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं। मा जाहोनाव जरासे बर' लाइमोना गावसोरखौ दलें लगायना बुथारदों, दासिमाव जेबो रोखा मिथिनो मोननाय जाथ'वाखै। बाक्सा जिल्ला सालबारि बारिङाबारियाव बाथौ आरो खृष्टान धोरोमनि गेजेराव जानाय बेले-बेजेखौ लानानै दिनै मोनसे मेल खुंदों। थांनाय माखासे दान सिगां खृष्टान धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमखौ नाजावनाय बाक्सा जिल्ला सालबारि बारिङाबारिनि लुकास बसुमतारिया ससियेल मिडियानि गेजेरजों खृष्टान धोरोमारिफोरनि सायाव गाज्रि बानसावनायखौ लानानै दिनै बारिङाबारि गामिनि बारिङाबारि गुदि फरायसालिनि नुब्लाङाव बारिङाबारि जर'खा आफाद आरो खासिबारि बर' केथ'लिक समाजनि सोद्रोमाफोरा जर'खा मेल खुंनाय जादों। थांनाय जानुवारि दाननि 25 खालार खालि लुकास बसुमतारिया खृष्टान धोरोमखौ नागारनानै बाथौ धोरोमखौ नाजावदोंमोन। बै सानखालि लुकास बसुमतारिया खृष्टान धोरोमखौ फालांगियारि होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन। बेखौ लानानै लुकास बसुमतारिया गेवलां मेलनि गेजेरजों खृष्टान धोरोमखौ फालांगि बुंनायनि सायाव निमाहा बियो आरो बिथांनि न'खौ खृष्टान धोरोमारिफोरा बुफायनो फैदों होननायाबो नंखाय होनना लुकास बसुमतारिया फोरमायबावो। बिथांनि सायाव खृष्टानफोरा जेबो अत्याचार खालामाखै होननाबो फोरमायबावो। सत्यरन्जन बरायासो बिथांखौ खृष्टान धोरोमारिफोरनि सायाव केस होनो थिनदोंमोन होननानै फोरमायबावो। बेखायनो लुकास बसुमतारिया धोरोमखौ लानानै ससियेल मिडियायाव नंखाय फोसावलाबायला आरो बाथौ आरो खृष्टान धोरोमारि सुबुंफोरनिसिम निमाहा बियो लुकास बसुमतारि बिथाङा। क'क्राझाराव आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रम'हन पाटवारी, बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो हाग्रा बिफानजों गुवारै सावरायलायो। दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव खुंफुंनाय सावराय जथुमायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारी, इएम रेरुवा नार्जिहारि, रन्जित बसुमतारी आरो हाग्रा बिफाननि गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। बे सावराय जथुमायाव हाग्रा ओनसोल आरो आबहावानि सायाव सावरायदों। लांदां जानानै थानाय हाग्रा ओनसोलनि जायगाफोराव गोदानै बिफां गायगोन आरो हाग्रा ओनसोलनि सिङाव थानाय सुबुंफोरखौ गुबुन थाथावना ओनसोलाव बोथ्रोदनायनि राहा खालामनाय बायदि आयदानि सायाव सावरायनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।